By sini media friends rokno tini o jaga Dophano Dev Memorial College o kaisa Tripura Indigenous Student Federation sini nai lam sopmung program khlaijakha o lam sopmung program ni bisingti je freshers students rok tongnai bises koira je first year rok tongnai rokno lam sopmung ni bisingti borokno bwskangni salo bahike movement rok taibo activities involved ingmanani oborokno sing discussion khlaika Hambaimaro sini o lam sopmung programo Haimanjaka sini o Khowai division nino convener sini takuk Bishan de Burma sini bisingo taibo tongo sini Jirania division ni convener sini takuk Oppu de Burma oba haike sini oro tongo Abel sini Akash sini Surojit sini joint convener sini Daniel oba haike co-in-charge sini Suhel Song sini Surojit oba haike sini science songrok tongo tai sini Santana songrok Payal song taibo oba haike students rok ongkha sini backbone students rok ongkha society ni jati haisi ga all students ni simino je nationalism mind Dophano Kok hani Kok जों अरनि सिमनो चेंगै बस्कांनि सालो तैबो मुभमेन्ट रक पार्टिसिपेटिं नि Dophano दाबि रक नि जे मुभमेन्ट न जों तुबनानि बागिनो तिनिनि सिमि जों अबो चाइटुक जागि दं हाइसि सर Khowai डिभिजन तो ब्लाइक ए स्ट्रं जों लास्ट टाइम रक जेफोर प्रोग्राम खाइफु रक इभेन्ट Khowai टाउन हल रक बुंगै थाङो ओंखाय अबनो सोंनुगो TISF सुरु Khowai सिमिया जत डिभिजन न स्ट्रं उंजा खाइसे ताई ओ TISF नि सामुंनि बिसिंतै जों बस्कांनि सालो तेबो फुल डिमान्ड रक जों सक्सेस जों बो नुनाय हाइसे आबसिन पइन्ट दङ जेसिनि अ जागाव गोबां मासों प्राय हाजार अ जागाव सेलाते बुरि रक अ जागा चारटा जे इयारनि 8टा सेमिस्टारनि अ जागाव स्टुडेन्ट दं ग्रेजुएशन प्रग्राम खायनाय दं यार हासाल नि दं तो सुङाव बरनो वान सुगैनाय न जे सिनि बाक्सा करेनो कुनि बिलं खायनाय दं आसु गेजार आबारकनो बाहायके सिंबंनो तुकता खेपनो जों गभर्नमेन्ट फेसिलिटी रुइनाय बरन ग्रेजुएशन कमप्लीट खालामनो जों अबनो वान सुगैनो जों TISF अजानि जे डिस्ट्रिक्ट कलेक्टर बिनथानि जों मास डेपुटेशन बिखा जे अ जागाव थिक जे सरकारनि फासिंथि जे गभर्नमेन्टनि फासिंथि दिपारा सरकनो हस्टेलनि फेसिलिटी होनायनि बागै जों बनि बागै जों अ जागाफ्रु मास डेपुटेशन पाइथागो नायदि आं आपनो सानाय कारनाबो तो खोथाल को गया आ जे ट्राक रो आबसिनि बरकनि बम तमनो प्राय 68% कैप्चर खालायखो तो काजे आं आपनो सानामु सुंगो तो सिनि क्वाइसिनि जे सिनि हास्टिंग जतो दिपारा सरकनो ड्रग्स आबो कासे बुनि दफानो बरकनि आबो ऑपरेशन कासे बने आबो मिशन जे टारगेट सिनि सिक्लाते सिग्लि रकनो कमजोर खालायनाय रमैनाय कंट्रोल खालायनाय बरक सा काजे आं आपनो कहैनाय अ जे मांकलि बा अ जे बिदुनि बखातै जतो सिनि सिक्लाते सिग्लि रकनो क्लिक नरम मकल दियक जाति मकल दियगैनाय अ हमहाय जे एलकोहल रकबाय हाकचालै सिनि जे थिनां वान सुगै सिनि दफनो बाहायके जों कुचकुति सैमान जों सामानि लामाव बाहायके थाङैमान बहरनि लामाव बाहायके थाङमान आबरनो बादनि किछ वान सुगै आमु बाय सालान बगैने आनियाव कोन बाय जतो कखनो थुनाय रकनो दिनै जों अ जागाव जे DDMC कलेजाव कताल जे फर्स्ट सेमिस्टारनि BA BCom ते BSc कोर्स फ्लाइ तंनाय रकनो सिनि TISF नि बिखातै जों तिनाव जागा लामसुमुं पान्दा खायया अ लामसुमुं पान्दाव जों अबनो साका जों साइमानो जे सिनि दफानि ते हदानि गे सिनि सिरनाय रकते सिक्ला रक जों बमलनि बिसिमानि बेकेरे तो बनि बागैनो जों फर्स्ट प्रायोरिटी मारियो जों सिनि सिरनाय रक न कारण जों गोबां जों नुजाखा सिनि अ जे Khowai आमसाय रक गोबां जे हानिया लामा बाय जे कुबुलै तमनि गदालै तंमानि जों आबारकनि याक नि कागैनाय न जे काहाम सेट ते काहामनि जे परिमुंग जे सिनि समाज न मोसांरिवै सिनि सोसाइटी न मोसांरिवै बाहायके जों तैदेले कुचु कायमाननाय अबरं तिने जों तिनाव जागा जे सिनि